खुलुमबाय लोगोफोर सोरबा जोबोद मोजां बाथ्राखौनो बुंदो जे मोजां मोनलायनाय गोसो थोलायनायाव रां रुफा महर बेफोरखौ जेबो नुवा आरो बिदिनो मोनसे जाथाय जालांदो रियेल जाथाय इनडरनि नोंथांमोननो आङो डिटेल्सै बे जाथायखौ खोन्थागोन 11 मे खालि जुलि जायोमोन 20 मे खालि बिथांमोना हानिमुनाव थाङोमोन नाथाय 23 खालि बिथांमोना सानैबो गायब जालाङो आरो 28 खालि गावसानि नखरनिफ्राय बिसोर सानैखौबो नागिरनो थाङो आरो बिनि साननैसो उनाव अर्थात 2 जुन खालि सासेनि गोथैसो मोनो आरो 8 जुन खालि हिन्जावखौ खोब गिस्रोम अबस्थायाव गुबुन जायगायाव मोनो आरो मा बे काहिनीनि डिटेल्सआ नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबा नोंथांमोना हमनानै मोनगोन बुजिनानै मोनगोन एक्चुअली केसआ मामार राजा रघुबंशी बिसोरनि फेमिलिखौनो रघुबंशी फेमिलि होननानै मिथिनो मोनो आरो 11 मे खालि बिथांमोना हिन्जाव गोदान लाबोयो आरो बै हिन्जाव गोदाना 10 दिन न'आव जि गावसोरनि रुल्सफोरखौ फोजोबनानै 20 मे खालि बिथांमोना मेघालयआव हानिमुन मानायनो थांनो होननानै बिथांमोना फ्लाइटनि टिकेट दानो इनडरनिफ्राय बेंगलरहालागै आरो बेंगलरनिफ्राय गुवाहाटीहालागै गुवाहाटीयाव बिथांमोना थांनानै कामाख्या मन्दिरावबो दर्शन लाहैयो आरो बिनि उनाव बिथांमोना मेघालयआव थाङो मेघालयआव थांनानै सेरापुन्जियाव बेयाव लज गैया जेराव बिथांमोना हम स्टे खालामो सोरहानावबा आरो बेयावनो गंसे स्कुटि भारायाव लायो आरो लानानै खाथि खालानि जायगाफोरखौ बेरायबाय थायो 23 मे खालि बै राजा रघुबंशीनि बिमाया फुङाव फन हरोमोन आरो फन हरबा बिहामजोआ फनखौ हमोमोन सनम रघुबंशी आरो बै बिहामजोआ मोजाङैनो रायज्लायो आरो रायज्लायनानै बिखालि बै फनखौ बेयावनो काट खालामो नाथाय माबोरैबाबा बै फना बै बिखुमजोनि मबाइलाव रेकर्डिं जानानै थायो आरो बिनि उनाव हरावबो बिसोरो ट्राइ खालामदोंमोन नाथाय सेरापुन्जिखौ नोंथांमोना मिथिगो जोबोद अखा हाबाय थायो जेब्लाबो माने बिनि बोथोरा गाज्रि जाबाय थायो बिनि थाखाय बिथांमोना सानो जे हराव फना नाङाखै जेबो खोन्था नङा अखानायै 24 मे खालि बिखालिबो नखरनि सुबुंफोरा बेयाव फन हरनो सेस्था खालामबाय थायो नाथाय मबाइला सानैनाबो सुइच अफ बिनि उनाव 25 खालि बिथांमोना आरोबाव फन हरनो नाजायो नाथाय इखालिबो बिथांमोना सानैनिबो मबाइलखौ सुइच अफ मोनो आरो बिनि उनाव बिथांमोना सानो जे माबा मोनसे जाखाथारदो बिसोरो आरो बिनि उनाव मोनसे डिसिसन लानाय जायो जे बै हिन्जावनि फंबाय आरो बै हौवानि फंबाय सानैबो मेघालयआव थांगोन आरो मेघालयआव थांनानै बिसोरो नागिरहैगोन आरो बिदिनो थिक थाक जायो आरो फ्लाइटनि टिकेट दानो बै रघुबंशी फेमिलिया एक्चुअली बिराद कररनि माने बिजनेस बिसा बिराद गेदेर बिजनेस ट्रान्सपर्ट बिजनेस आरो बिसानिनो बै फिसालाया राजा रघुबंशीया फिसाला गेदेरमोन फंबाय सानैबो बिसोरखौ नागिरनानै थाङो मेघालयआव आरो मेघालयआव नागिरना थांबा बिथांमोना फार्स्टआवनो फट'फोरखौ पुलिसनो खोन्थिहैयो जे ओरै थोरै सानै फैदोंमोन कापल बेयाव बेरायनो होननानै नाथाय 23 हरनिफ्रायनो बिसोर सानैनिबो मबाइलखौ सुइच अफ मोनबाय दोङो आरो फनानो रावनावबो नाङाखै जेबो बाखि गुबुन कानेक्सनबो खालामनो थाखाय रावबो गैया बिनि उनाव पुलिसफोरा नागिरबाथाय जाय स्कुटिखौ बिथांमोना भारा लादोंमोन बैनि माने फट' हरदोंमोन बिथांमोना सिगांनो न'आव वाट्सएपआव किसुमान लकेसननि फट'फोरखौ खेबनानै वाट्सएपआव हरदोंमोन आरो बै वाट्सएपआव बै स्कुटियाबो दंमोन आरो बै स्कुटियाव मोनसे नाम्बार लिरनाय दंमोन उनखैजा सोरनिबा फन नाम्बार आरो बै फन नाम्बाराव फन हरनानै मालिकनाव सोंबा मिथिनो मोनो जे बिसोर सानैया स्कुटिखौ रेन्टआव लादोंमोन नाथाय बिथांमोना मिसिं जानानै दोङो गिदिंनानै फैफिनाखै आरो बै स्कुटिखौनो साननै सिगां पुलिस स्टेशनाव सोरबा खबर हरना खोन्थाहरो जे ओरै थोरै गंसे स्कुटि बेयाव गसंनानै दोङो माने रावबो गैया बेयाव लाङाखै आरो बिनि थाखायनो
बे स्कुटिखौ पुलिस स्टेशनाव लानानै थांना दोनहैयो उनाव बै मालिका जेब्ला खोन्थायो बै गारिखौ हरफिननाय जायो दा गोबां नागिरबाबो बिसोरखौथ' दा नागिरना मोनला मा खालामनो उपाय गैया आरो बै इन्दराव न'खरनि सुबुंफोराबो पुलिस कमिशनारनाव थांनानै बुङो जे ओरैथोरै जोंहानि फिसाला आरो बिहामजोआ बेरायनो होनना थांदोंमोन हानिमुनाव थांदोंमोन नाथाय बिनिफ्रायनो गायब जालांदो हयथ' मेघालयनि पुलिसफोरा मोजाङै सापर्ट खालामाखै नोंथांमोनाबो एसे जुदि बुंहरोबा बिथांमोना मोजाङै सापर्ट खालामगौमोन आरो जेब्ला बिदि बै कमिशनारा मेघालयनि पुलिसजों रायज्लायहरो आरो बिनि उनाव मेघालय पुलिसाबो बाथ्राखौ सिरियासलि लायो मानोना हाई प्रफाइल केस मोनसे जोबोद धोनि न'खरनि बे जाथाय आरो नोंथांमोना मिथिगौ जे थाखाया बे दुनियायाव मा खालामनो हाया थाखा दोङोबा नोंथांनि गासै खामानियाबो थाब जागोन आरो थाखा गैयाबा बै सेम खामानिखौनो नोंथाङा मास नेबाय थानांगोन बेनि उनाव पुलिसफोरा बिदिनो नागिरबाय जि जायगायाव हमस्टे खालामदोंमोन बै हमस्टेनि खाथि खाला जायगाफोराव नागिरो नाथाय सासे पुलिसा मेघालयनि नोंथांमोना जायगाफोरखौ मिथिगोन बिराद गोथौ किसुमान हाजोनि हाखरफोर दोङो बै हाखरफोराव रावबो ओंखारफेरा थेवबो सासे पुलिसा एसे सन्देह जानानै बै स्कुटिया जेराव लाखिनायदोंमोन बिनिफ्राय एसे गोजानाव बै हाखराव बियो ओंखारलाङो जोबोद खस्थ'यै आरो ओंखारलांना बियो नुहैयो बेयाव गोथैसो गोलैनानै दङ आरो बे गोथैसोखौ नुनानै लोगो बियो गावनि लोगोफोरखौ फन हरो आरो बै गोथैसोखौ बिनिफ्राय रेस्किउ खालामनाय जायो बेयाव खाथियाव गंसे सिखाबो दंमोन आरो लोगोसे किसुमान फिसा बुस्थु बेयाव मोनो आरो मोननानै बेग गंनैबो मोनो आरो बेगखौबो बिथांमोना लानानै पुलिस स्टेशनाव लानानै थाङो जेब्लानो पुलिस स्टेशनाव लानानै थाङो आखायाव टेटु बानायनाय दंमोन बेयाव राजा होननानै RAJA आरो बै टेटुखौ नुनानै फंबाया लोगो सिनायनानै मोनो जे बियो जोंहा आदा दा बिदाखौथ' मोनबाय दा बै सनम रघुबंशीया अबेयाव बेनि थाखाय दा जोबोद नागिरबाय पुलिसफोरा नाथाय बे मेघालयआव जेबो मोनासै नाथाय 8 जुन खालि बै सनमा इन्दरनि गंसे धाबानिफ्राय गावसानि फंबायनो फन हरो आरो गिस्रोमै फन हरो आरो बेयावनो पुलिसा बिखौ लानानै थाङो लानानै थांनानै जेब्ला सोंख्ल'बा मिथिनो मोनो जे बै सनम रघुबंशीनि बिफायाबो सासे बिजनेसमेन आरो बै बिफानि बिजनेसखौ गासैखौबो बै सनमानो सामलायोमोन आरो सनमानो गासै टटेल बिजनेसखौनो सनमा सामलायनानै बहुत डेभेलप खालामो आरो बै सनमा बै बिफानि आन्डाराव मावनाय सासे कर्मचारि साकर होनबाबो जायो जायनि मुङा जाबाय राज कुशवाहा आरो बियो मोजां मोनोमोन आरो मोजां मोननाया ओरैबायदि जाहैयो जे सासे साकरखौनो मालिकनि फिसाजोआ बै बिफानि साकरजों गोसो थोलायलायोमोन आरो बिनि थाखाय बिसोरो प्लेन खालामनानै सानै मानसिनो बै राजा रघुबंशीखौ बुथारनो थाखाय रांबो हरो आरो जिखालि बिथांमोना हानिमुनाव थाङो बिखालि एकाउन्टनिफ्राय 9 लाख रां बहननायबो मिथिनो मोनो दा गोबां रोखोमनि खबर बेनिफ्राय ओंखारगासिनो दङ जायखिजाया फाइनाल खबरा मा नोंथांमोना मिथिनो मोनगोन उनाव नाथाय बेबायदि केसा जोबोद गिनांगौ जादों दा मानोना सिगांबो बेफोरबायदि ड्राम सिङाव दानफ्लेजोबनानै हुवाखौ प्लास्टार खालामना दोननाय नोंथांमोना केसखौबो खोनादों आरो दा मोनसे खोब डेन्जारास केस बेबो आरो बेफोरबायदि केसफोरा दा बांसिनानो खोनानो मोनगासिनो थायो जायखिजाया नोंथांमोना साबधानै थाबानो जाबाय बेफोरबायदि जाथाय जाहाथे नोंथांमोनजों जायाथो बिनि थाखायनो साबधाननि थाखाय आं नोंथांमोननो बेफोरबायदि भिडिअफोरखौ लाबोगासिनो थायो लोगो मोनगोन बिदिनो मोनसे इन्टारेस्टिं भिडिअ लानानै नेक्स्ट भिडिअ अब्लासिम गोजोन्थों।